खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ एसएसएलसीनि फिथाइ फोसावबाय, ज्योतिर्मय दासआ टप 5 जौखोन्दोआ जौगाबाय। एसएसएलसीआ फैगौ बोसोरनिफ्राय ग्रेडिं खान्थि जागायगोन। टपार एबा कम्पार्टमेन्ट आनजाद जानाय नङा। भट सोनायनि सानाव क'क्राझाराव हिंसायारि जाथाय, एबसुनि मावख'आव गाग्लोबनायनि अजद होनाय जायो। हिमन्त बिश्व शर्माया सीएम महरै फैफिनगोन, एनडिएआ 80 मासि बारगोन। हाग्रामा महिलारी। मिज'रामाव आसाम राइफल्सआ 36 लाख रांनि आयेन बेरेखा ओंथिरि जब्द खालामो, 3 हमदों। बिसायख'थि खान्थिखौ सिफायनायनि दायाव बिजेपिनि बिजाथि कुंकि चौधुरीनि हेंथायै एफआइआर। बिक्रम दैमारिया मेट्रिक आनजादाव बर' आयदायाव 100 नम्बर मोननो हानाय मिथिसार बर'नो 50,000 रां अनसुंथाइ होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ एसएसएलसीनि फिथाइ फोसावबाय, ज्योतिर्मय दासआ टप 5 जौखोन्दोआ जौगाबाय। आसाम एसएसएलसी आनजादनि फिथाइखौ मावख'आरि महरै मैया फोसावनाय जाबाय, जाय हादोरसानि गासै फरायसाफोरनि थाखाय गोजोनग्लायनाय लाबोदों। बे बोसोराव ज्योतिर्मय दासआ 591 नम्बर लानानै जौसिन मासि आवग्रिनो हादों आरो हादोरसा टपार जानो हादों। गासै उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ 65.62 जौखोन्दोसिम जौगादों, जाय थांनाय बोसोरनि रुजुनायाव साबसिन दिन्थिफुंनायखौ दिन्थिदों। आनजादाव जिरायनाय 4,29,000निबो बांसिन फरायसाफोरनि गेजेराव 2,81,000निबो बांसिन फरायसाफोरा जाफुंसारै उथ्रिसारनो हादों। गुबुन गोजौ मासि आवग्रिनो हानाय सुबुंफोरा जाबाय नैथि मासियाव आकांक्षा भुयान आरो थामथि मासियाव जियाफरा इस्लाम आरो सुरजित आख्तारनि गेजेराव समान समान मासि आवग्रिनो हायो। जिल्लाफोरनि गेजेराव डिमा हासावआ बयनिख्रुइबो बांसिन उथ्रिसारनो हादों, जाय गोख्रों सोलोंथायारि रोंगौथिखौ दिन्थियो। बे फिथाइया फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार माइल खुन्थिया दिन्थियो। नैथि खौराङाव दङ एसएसएलसीआ फैगौ बोसोरनिफ्राय ग्रेडिं खान्थि जागायगोन। टपार एबा एपार्टमेन्ट आनजाद जानाय नङा। सोलोंथाइ खान्थियाव मोनसे गेदेर सोलायनाय लाबोनो थाखाय आसामआ फैगौ बोसोरनिफ्राय एसएसएलसी आनजादफोरनि थाखाय गोदान ग्रेडिं खान्थि लाबोगोन। मावख'आरिफोरनि बादिब्ला, गोदान खान्थिया दोरोङारि नम्बरनि सायाव बिथा खालामनानै आनजाद नायनायनि सोलाय ग्रेड बेस्ड एसेसमेन्ट महरजों सोलायगोन। बे खान्थिनि सिङाव फरायसाफोरा नंगुबै नम्बरनि सोलाय ग्रेड मोनगोन। बयनिख्रुइबो देरसिन सोलायनाया जादों मावख'आरि टपारफोरनि फारिलाइ जानाय नङा, मानोना नोजोर रेंक बादायलायनायनिफ्राय गासै मावफुंनाय आरो सोलोंनायनि फिथाइफोराव सोलायगोन। बेनि अनगायैबो, बर्डआ कम्पार्टमेन्टेल आनजादफोरखौ बोखारनायनि थिरांथा लादों, जाय सिगाङाव फरायसाफोरा फेल जानाय आयदाफोराव फिन जिरायनो गनायथि होदोंमोन। ग्रेडिं खान्थिया मोनसे दाथाय स्केलखौ मानिगोन, जेराव फरायसाफोरखौ बिसोरनि दिन्थिफुंनायनि सायाव बिथा खालामनानै A1 बायदि जौसिन थाखोनिफ्राय गाहाय थाखोसिम राननाय जागोन। बे थिरांथाया आसामनि सोलोंथाइ खान्थियाव मोनसे मख'जाथाव सोलायनायखौ दिन्थियो, जायनि थांखिया बिजिरनायनि आदबफोरखौ गोदान महर होनाय आरो फरायसाफोरनि मोजांखौ जौगाहोनाय। थामथि खौराङाव दङ भट सोनायनि सानाव क'क्राझाराव हिंसायारि जाथाय जायो, एबसुनि मावख'आव गाग्लोबनायनि अजद होनाय जादों। विधानसभा बिसायख'थिनि समाव भट होनायनि सानाव हिंसायारि जाथाय जानायनि उनाव आसामनि क'क्राझार जिल्लायाव दुंहाव थासारि सोमजिदों। खौरां मोन्नाय बादिब्ला अल बड' फरायसा आफादनि मावख'आव दुथां सुबुंफोरा गाग्लोबदों, जायनि जाहोनाव ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिदों। आफादआ दाबि खालामदों दि बे गाग्लोबनायखौ एनडिएफबिनि सासे बारग' दैदेनगिरिनि दैदेननायाव मोनसे दोलोआ आरो मोनसे राजखान्थि लाइमोन हान्जाजों सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरजों लोगोसे खालामदों होनना। गुबुन मोनसे जाथायाव एबसुनि कारिगाव ओनसोलारि मावख'आवबो हरनि समाव बुफाय-बुसि खालामनाय जायो, जायनि जाहोनाव गोबां सम्पथिफोरा खहा जादों। बे गाग्लोबनायाव आफादनि खमैबो 6 सोद्रोमाफोरा जोखोम जानायनि खौरां मोन्नाय जादों, जायनि थाखाय बिसायख'थिनि समाव रैखाथिखौ लानानै गोबां जिंगा सिदों। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बिबानगिरिफोरा थासारिखौ मोजाङै नोजोर होगासिनो दं आरो नांगौथार राहा लानाय जादों।
बिसायख'थिनि समाव जानाय हिंसाया फिन खेबसेबाव आसामाव सोलिबाय थानाय बिसायख'थिनि समाव आयेन आरो आब्रुथिखौ लानानै जिंगासिनायखौ फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया CM महरै फैफिनगोन। NDA-आ 80 मासि बारगोन। हाग्रामा महिलारि। आसामाव भट होनायनि उनाव मोनसे मख'जाथाव राजखान्थियारि बिथिङाव हाग्रामा महिलारिया फोथायनाय फोरमायदों दि हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि महरै फैफिनगोन। बिथाङा बुङो दि गासै हादोरसायाव भट होनाया गोजोनै आरो मोजाङै खुंफुंजादों। जेबो गिदिर जेंना सोमजिनायनि खौरां मोन्नाय जायाखै। फिनजाथाय आरो गिबि रुझानफोरनि सायाव बिथा खालामनानै महिलारिया दाबि खालामो दि NDA-आ गोबां ओनसोलफोराव आवगायगासिनो दं आरो फैगौ सोरखार आरामजों दाफुंनो हागौ। बिथाङा बेखौबो फोथायनाय फोरमायदों दि BTC-आव गासै 15 मासिफोरखौ देरहानानै BTC ओनसोलाव क्लिन सुइप खालामगोन। जौगाखांनायनि सायाव मख'नानै महिलारिया बुङो दि जुदि गोहोआव फैफिनोब्ला सोरखारा सोलिफुबाय थानाय प्रजेक्टफोरखौ आवगायलांबाय थागोन आरो आसामखौ आरोबाव जौगाहोनायाव गोसो होगोन। बे बिबुंथिया बेबादि समाव फैदों जेब्ला हादोरसाया मावख'आरि बिसायख'थिनि फिथायखौ नेगासिनो दं, जेराव राजखान्थियारि दोलोफोरा फिथायखौ खाथिनिफ्राय नोजोर लाखिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ मिज'रामाव आसाम राइफल्सआ 36 लाख रांनि आयेन बेरेखा ओंथिरि जब्द खालामो। 3 हमदों। मोनसे गिदिर सिखाव फालांगि होबथानाय अपारेशनाव आसाम राइफल्सआ मिज'रामाव 36 लाख रांसो बेसेननि आयेन बेरेखा ओंथिरि जब्द खालामदों। बे अपारेशनखौ 8 एप्रिल खालि भारत-म्यानमार सिमानि जरिनपुयाव टी संगालि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जादोंमोन। सिग्रोमनाय समाव रैखाथि हानजाफोरा 102 बेग ओंथिरि बोखांनो हायो, जायखौ पेरिस फिलिपिला होननानैबो मिथिनाय जायो, जाय मोनसे मोननो थाङै मुलियारि लाइफां जायनि बाजारनि बेसेना गोबां जायो। सिखाव फालांगि खालामनो नाजानाय जाथायजों लोब्बा थानाय 3 भारतारि सुबुंफोरखौ जाथायथिलिनिफ्राय हमनो हायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जब्द खालामनाय मुवा बेसादफोरजों लोगोसे रोगानायाव बाहायनाय गारि आरो दायनिगिरिफोरखौ आरोबाव आयेनारि खामानिनि थाखाय बुगलां पुलिस थाना आरो सियाहा हाग्रा बिफाननो गथायना होनाय जादों। 6थि खौराङाव दङ बिसायख'थि खान्थिखौ सिफायनायनि दायाव AJPनि बिजाथि कुंकि चौधुरीनि हेंथायै FIR। आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि समाव मोनसे गोदान दान्थे-बिदान्थेनि गेजेरजों AJPनि बिजाथि कुंकि चौधुरीनि हेंथायै मडेल कड अफ कन्डाक्टखौ सिफायनायनि दायाव FIR होनाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला बिसायख'थि फोसावदिंनाय समाव बिजाथिनि सायाव बिसायख'थिनि नेम सिफायनायनि अजद होनाय जादों। बिबानगिरिफोरा बे आयदाखौ गोथौवै लागासिनो दं आरो अजद होनायफोरखौ फोरमान खालामनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों आरो बिसायख'थिनि नेमखान्थिफोरखौ सिफायदों ना सिफायाखै बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। बे जेंनाया हादोरसायाव राजखान्थियारि दुंहाव थासारिनि गेजेराव फैदों, जेराव बिसायख'थिनि सिगां फोसावदिंनाय आरो दान्थे-बिदान्थे गोख्रों जादों। बेनि सिगां चौधुरीया गावनि सावगारि आरो केम्पेइनखौ नोजोर होनानै AI जनित डिपफेक भिडिअ'फोर बाहायनायनि दाबियावबो अजद होदों। बावैसो जौगाखांनाया आसामाव राजखान्थियारि दुंहाव थासारिखौ बांहोदों, मानोना बिसायख'थिनि गोनांथार समाव दोलोफोरा अजद होलायबाय थायो। 7थि खौराङाव दङ बिक्रम दैमारिया मेट्रिक आनजादाव बर' आयदायाव 100 नम्बर मोननो हानाय डिमाकुसि सिमलिगुरि गामिनि मिथिसार बर'नो 50,000 रां अनसुंथाइ होदों। 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादाव दुलाराय आसामाव डिमा हासावआ 1थि मासियाव जायगा आवग्रिनो हादों। दुलाराय आसामाव डिमा हासावआ 88.23 जौखोन्दोआव 1थि जायगा आवग्रिनो हादों। शिबसागरआ 84.08 जौखोन्दो आरो डिब्रुगड़आ 78.46 जौखोन्दोआव 3थि जायगा आवग्रिनो हादों। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।